অযতন হামবাই বরক ইন্টারন্যাশনাল স্কুল হইনে অরণীয় যেটা যারা জাতির মূল স্রোতে ফাইনাই দেশনি বাং সামং তাंनाहि फाइनाय बरकनो इंडिया गभर्नमेंट जे पैकेज रजाकमानि बनो अर सेंयानि बांगि आं सफैमानि चिनि हानि बांगि आं सेंरनि अर फाइखा अरनो जत बरक बे कक सरायले हा इनके बरकनि दाबि दावा बकटा तंगमनि बनो बहायनि आं माखा इनके बरकनि जे पैकेज र थानिबा किछु ताफन रजायाख तंगमारक इमप्लिमेंट खालायजायाख तंगमानि আর বিশেষ খাইবি রাবার প্ল্যান্টেশন রাখর খাইবি বতো তাবক সেইলে হা তিনি ডিএম বাই বেহাইনি আলোচনা খাইবি নাই और धलाई डिस्ट्रिक्ट डीएम नि समस्त लामा तै शिक्षा स्वास्थ्य अमहायरनो तै बेहायनो आलोचना खालायले हा जाहाते जत जागा रजानाति और बरकनि अरनि जेटा इमप्लिमेंटेशन खालायनि क्षेत्रे बन जेखिपानो आङो जे ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार हिसाबै त्रिपुरा राज्यनि अबश्य चिनि राज्य जे तंमानखौ जों बन तो खालायनाय दिल्लीआव किछु इस्यु दंखाखै बन बांख्लां थाङैनाय बरनो जेटा चुक्ति खालायजानो सामन खानां क्षेत्रे आं सारथारनाय हानिबो नरति आताक तो हस्टेलनि रनाय अबर अफ्रांखाखै तो अबश्य कम से कम फ्री रक तो फाइनाय हयतोबा किछु टिउशननि फी रक मफो मारनाय और सरकार जखन पुराना फरांखै जो पुरानो फ्री होनाय और एकलव्य मडेल रेसिडेंसि स्कुल हंखाखै तो पुरानो फ्री परे अरनियो तो बरकनि तो 12 जरानो बरकनि टार्गेट खालायजाक इनके बनि परे जेमन एकलव्य खालायथिनि खालायजाक इनके बनि परे तो कलेज लेभेल तिलांनि बाङैबो दिल्लीआव आं जागाराव थांनायले हा थांनाय 21 तारिख जुलाइ मासेनो आरो दिल्लीआव हस्टेल रक खालायनि बां नगराव नायै फैले हा इनके हरदीप सिंहजी पुरिनि याव बहायनो आरायखानि जागा नावानि बाङै चिठी आं आंनि तरफ थेक आं रयरला हा ताहाय थांपि काहाके जागा मामनि परे काहाके जों आरनियो हस्टेल खतर ताङैनाय सिनि जनजाति जरा छात्र छात्री दंनाय हायर एडुकेशन बांगि 12 नि परे बनार मांगना परेनि जों व्यवस्था खालायनाय अरनियो तो बरक तो 500 टा आसन नायनि टार्गेट खालायजाक हाबेब्ला ताबक तो बुदय 60 टा राव आकरखै सेंजाग्रानाय प्लेस कांतो बोतल तुलक बार रयलां थांजानायता आरो दिल्लीआवबो जों 500 आसननि ब्यापार तैनि आरायखानि जागा नायो आरो खालायनायता हाय